thai sini tong thai rang salha rei maya khe mai thang bi ta ke beng bi lama nokha som sawi pherang ko bi bo sung tai kirilia lama himtini busu habibo lam tai korolia kubui kothoma sei kelang khakelam ni theibai sungno redi sini man thai sini tong thai rang chalha rei maya khe kumai thang di ta ke beng di lama PWF जों अरबो गभर्नर ने अरबो मालायनानि हिनाय जों अर कासा सिनि आन्दोलन खालामनानि आव जों अब सक्सेस सिनि मांखा सिनि आन्दोलन सक्सेस तानि मालाय जों गभर्नर मालायका मालायनाय बयस दंखा बयस माने बिसिंथि जों न याक हिसाबै बो हायका आरसिबादिका ननि खलायते खलायलायदि निनाय नर राजनीति खलायनाय नर खलायलायदि जातनि बागै दफानि बागै खलायलायदि नि बबा माहायकिन सावो ताइ बसाका अबनो आं नायनाय आन अरनतो आं रिनाय न नि साजा ताइ जों सायमांका सिएम न बबो रिंगि सानाय हिसाबै रिनाय बिन बखकेटर बरि जाकन बिन खाबायतो बरि जाकन ताबो खिंगा राज्य सरकार बरक जदि रिया हंकाय गवर्नर तो गसिका जों सायमान पाइका जदि राज्य सरकार रिया हंकाय TWF नि स्टेप बरक थां सगुना अब सायमान गला TWF रक आन्दोलन खायनाय अ कक बरक रोमान स्क्रिप्ट न तय बुमानि कक न अपमान दिमानि कलायो कक बरक न तयनाय राजनैतिक का खुंतुं स्क्रिप्ट न भाषा न तयनाय राजनैतिक का खुंचितुं अ राजनैतिक आकाशुका हायसे अच्छा कैसे खरकसा नि भाषा जानजानि इच्छा हायचे अब केबो साजागै नर अ स्क्रिप्ट न हादि हिनि तुनु खाग्रि जांनाया आनि सुबिदा मते आनि चुस मते अब सिंनानि नांनाय जों कक बरक सानाय र जों रोमान स्क्रिप्ट न नायो रोमान स्क्रिप्ट न चालु खायतुं अबंखा चिनि डिमान्ड अब जत अब तिप्रासा रंनि डिमान्ड कक बरक सानाय रंनि डिमान्ड ताइ कक बरक सानाय सुलु कक बरक सानाय सिमिया स्क्रिप्ट गांखाय अब जारा बुनि बसंनि बररक जारा इंग्लिश मीडियम परिनाय बररक ताबो अ रोमान स्क्रिप्ट न बरबो चुस खालायो बांला मीडियम चुस खालाया देवनागरी अक्षर चुस खालाया हामबाय नरम जतन न अन्नने अर्जे ताबो सभा चलितमोन आम खेताबन रसासिने आम खैगो रसासिने जेहेतु जों बाय मालायना तो स्नं मानिया 27 तारिख जों एपॉइंटमेंट मानि अब हायके बुरि रंनि आन्दोलन न गयनाय जे गसिना माने बेलायके जों कपाल काहाम नि मने खलायो ताम हमकाय 27 तारिख मालायना हिन सामानि जागाव 24 तारिख मालाय मांगला कि सामान जागाव बजुनो मालायना सुजुग रखा बेलायके न जों कपाल काहाम गवर्नर अमहायके गसिमानि बागै गवर्नर बो पाइपिले हामबाय मारिउ जों DWF रक गयनाय बिनि आयोग टेबल गय तंथन साक मां काहाम तंथं बजों बे अमहायके मालायका जों आरसिबादिका गकक बरिखा जे नंने अरुमान स्क्रिप्ट आं सानाय न रिनाय न हिसाब बिन बजार बगसिजा बसुक जरानि बिसिङाव सीएम बाय कक सानानै 3 ते बिनि जासा सिमनर सेटिस्फाइड खता सेटिस्फाइड तो बिनि जे सामानति बिनि बिसिंति खे जों खा कसम खा किन्तु अब जदि राज्य सरकार मुख्यमंत्री नारो राज्य सरकार नारो रहरिनाय जदि
रायजो सरकार गसियां गांखाय रायजो सरकारनो जों चाप सृष्टि मा खालायनाय आन्दोलনের माध्यমে সংবিধানও পর্যন্ত সে আন্দোলনের মাধ্যমে সংবিধানও পর্যন্ত সংশোধন খাইমান হা হিংকায় ও চিকন সাবাদ যে ভাষা ও স্ক্রিপ্ট ন তুইছে রাজ্য সরকার অব খেলা থাংনানি হিংকায় অব जों কিছুতে রিনানি নাইগলা ও খেলা তা থুংতুং রাজনৈতিক তা থুংতুং ও স্ক্রিপ্ট ন তুই ভাষা ন তুই তা থুংতুং জানজানি ভাষা জানজানি অধিকার জানজানি स्क्रिप्ट चुज कायनानै জানজানি অধিকার অব রিনানি थुन যদি রিয়াं कांखाय जों बमा बदलक ताय चुप तंगला बोरै बदलक ताय चुप तंलिया जों आन्दोलन नंग